11 एकड़ सान बेखौ उदालगुरियावबो खुंनो थाखाय नोंथांमोना लाहार फाहार खालामदों। नंगौ जोंनि बिटिसि सरकार हिसाबै जों मोनसे डिसिसन लाबाय बेखौ गभर्नमेन्ट प्रग्राम हिसाबै गाबोनो खुंनाय जागोन आरो प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव बेखौ खुंनो थाखाय इतिमध्य बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय इन्सट्राक्सन हरबाय आरो साब डिभिजन वाइजआवबो खुंगोन बेखौ 10टा जिल्ला हिसाबै पलिटिकेल जिल्ला हिसाबै जिल्ला हेडक्वार्टार आरो साब डिभिजन हेडक्वार्टाराव खुंनाय जागोन बे 24 जिथु बड'लेण्ड एकर्ड डे बेखौ गाजा गोमजायै खुंनाय जागोन प्रत्येकटा साब डिभिजन हेडक्वार्टार आरो जिल्ला हेडक्वार्टाराव दा बेबायदिहै जों उदालगुरि साब डिभिजन हिसाबै जोङो उदालगुरिनि नलबारि गेलेग्रा फोथाराव बेखौ खुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों। इतिमध्य प्रिपारेसन प्राय रेडि जाबाय आरो बे प्रग्रामजों लोब्बा लाखिनानै जों गाबोनो बेयाव माखासे इभेन्टफोर लानाय जागोन स्पर्ट्स इभेन्ट आरो बिब्दिनो जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माबायाव मुसुखायाव बिबार बावनाय जागोन आरो बिनि उनाव मुंख्लंफोरनि थाखाय जों बिबार बावनाय जागोन आरो बिनि उनाव जों नेशनेल फ्लेग हस्टिं खालामनाय जागोन आरो बिनि उनाव जोंहा पाब्लिक गेदारिं थागोन आरो जों इलेक्सननि समाव जितु पाब्लिकफोरनो मोनबा गेरान्टिनि बाथ्रा बुंदोंमोन प्रथमावनो हा पट्टा होनाय जोंनि उदालगुरि साब डिभिजन हिसाबै बा जिल्ला हिसाबै जोङो मोनबा समस्ति दोङो बे मोनबा समस्तिनिफ्राय साफा बेबायदि लेन्ड पाट्टाखौ होनाय जागोन आरो बिब्दिनो इयुथ इम्पावारमेन्टनि थाखाय जिखिनि जों आसुनि लादोंमोन बेखौबो मोनबा समस्तिनिफ्राय साबा मानसिनो होनाय जागोन आरो बिब्दिनो सेल्फ हेल्प ग्रुप मोनबा समस्तिनिफ्राय मोनबा आरो बेबायदिनो इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि बेखौबो होनाय जागोन गाबोन जागायजेननाय जागोन इन'ग्रेसन खालामनाय जागोन आरो बिब्दिनो बेफोरखौ होलांबाय थानाय जागोन। गाबोन आनजादबो दङ मेट्रिक आनजादबो दङ बेजों लोगोसे बेबो एसे होंगो दोंगो जादों होननानै गोबाङानो बुंनो नागिरो। बिब्दिथ' जानाङा जायफोरा मेट्रिक परिक्षा होगोन बिथांमोनाथ' गावनि स्टाडियाव बेस्थ'ता थागोन आरो बिथांमोना थाखाय जों रिलेक्स होखादों एग्जाम नि थाखाय बे थाखागोन जिहेतु बे मोनसे शिडिउल प्रग्राम बेखौ केन्सेल खालामनो हानायनि खुनु माबा गैया आरो बे प्रग्रामा खुनु जोंहा हेम्पार फैया जों एग्जाम सेन्टार खाथियावबो जों लायाखै जाहाथे बिथांमोना डिस्टार्ब मोना जाथों बेखायनो जों आउटसाइडआव लाखानाय जादों। नोंथांमोना गाबोन हानि पाट्टा होनायखौ जागायजेनगोन बेसेबां होगोन होनना बुंदोंमोन? साबा मानसिनो जों होगोन उदालगुरि जिल्ला हिसाबै जों साबा व्यक्तिनो बे हा पट्टाखौ जों होगोन। बेनि उनाव सोलिलांबाय थागोन ग्रेजुवेलि जों बिथांमोनखौ जायफ्रा एप्लाइ खालामदों आरो जोंनि आयेन बादिहै जायफोरा मोननो जग्य बिथांमोना मोनगोन। बिनि उनाव गाहाय आलासि नोंथांनाव फैगोन नामा? गाहाय आलासि हिसाबै जोंहा उदालगुरि जिल्लायाव जोंनि बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि बिथाङा थागोन आरो लोगोसे प्रेस मोसाहारि EM बिटिसि बिथाङा थागोन। हामबायसै। थेंक इउ।